Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel AVUB Constable APRO Messenger बेनिफ्राय Guardsman दा बेसेबां थांगोन काट अफ SC-ST-OBC-UR बेनो जाबाय female candidate दा expected काट अफ जोंहा बेसेबां थांथावना बेनि सायाव डिसकास खालामगोन बेनिखायनो नोंथांमोना जायफ्रा कमेन्ट्स खालामबाय थादोंमोन जे female candidate बेसेबां थांथावना काट अफ बेनि सायाव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदो अब्लानो एसे आइडिया मोनगोन आरो बे रिजाल्टआ नोंथांमोना थाबैनो फैथारसिगोन अन दा वे जागासिनो दङ जेब्ला अफिशियेल वेबसाइटआव रिलिज खालामगोन पाब्लिश खालामगोन अब्ला नोंथांमोना फुल मेरिट लिस्टखौ मोनसिगोन आरो बेयाव फाइनाल मेरिट लिस्टआ फैसिगोन बा नोंथांमोननि जबआ जासिगोन जायफ्रा लिस्टआव फैयो दा बिदिबा जों नायनिफ्राय गोबाव खालामा अफिशियेल वेबसाइटआव दा अफिशियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो जोंहा लेटेस्ट आपडेट दासिमबो रिलिज खालामाखै रिजाल्टनि बागै दा दाखालि मोनसे एसआइनि फैदोंमोन 3 मार्चआव बेनो जाबाय एपिआरअनिफ्राय दा एपिआरअ काट अफ इसेबां हाई लेभेलाव थाङाखैमोन एसे ल' लेभेलाव थांदोंमोन दा बेनिफ्राय जोंहा नेक्स्टआव फैनो गोनां बेनो जाबाय एभियुबि कनस्टेबल एपिआरअ मेसेन्जार एन्ड गार्डमेन दा बिदिब्ला जोङो रिजाल्टखौ नायग्रोनांगोन जोंहा फिजिकेलाव काट अफआ बेसेबां थांदोंमोन मानोना जोंहा फिजिकेलनि सायावसो सोनारो फिजिकेलाव हाई लेभेलाव लादोंबा हाई लेभेल थांगोन बेनिफ्राय ल' लेभेलाव थांदोंबा ल' लेभेलाव काट अफ थाङो दा बेखायनो जोङो रिभाइसखौ जोङो नायनोसै रिजाल्टखौ फैदो बे लिंकआव थुनानै बेनो जाबाय काट अफ इउबि लेभेलाव जों नायग्रोगोन दा जों इउबि लेभेलाव नायग्रोनाय लोगो लोगो नोंथांमोना बेबायदि मोनसे पिडिएफ फाइल मोनगोन जेरै जोंहा बाक्सायाव थांदोंमोन काट अफ बेनो जाबाय एसटिपिआव मेलाव 32 बेनिफ्राय फिमेलाव 27 दा जोङो फिमेलखौ लाग्रोबाय 27 काट अफ थांदोंमोन नालाय बेनिफ्राय जोंहा प्लास खालामबा 35 दा 35 प्लास जोंहा ओरैहाय 30 हमना ला 30 मिनिमाम 30 एग्जामावहाय बेनिफ्राय 35 सिम लानो हायो जोङो ओभारअल काट अफखौहाय 30 निफ्राय 35 नि गेजेराव नोंथांमोना एग्जामाव मोनखायो अब्ला जों प्लास खालामसो फैदो बेसेबां ओंखारो तो दायो जों प्लास खालामबाय जोंहा ओंखारबाय 62 दा जों काट अफखौ जोङो हमना लानो हायो एक्सपेक्टेडखौ बेनो जाबाय जोंहा 59 निफ्राय 62 एबा 63 सिम जों बाक्सायाव लानो हायो बे जाबाय फिमेल केन्डिडेट अके तो नोंथांमोना बे बुंनाय जाहोना जाबाय जे काट अफखौ जे जोंहा फिजिकेलाव 27 मोनदोंमोन नालाय बेनिफ्राय एग्जामाव 30 प्लास मोनखायो हमना ला 35 खौ लाबाय बेनिफ्राय एक्सट्रा थायो दा जोंहा हमना लानो हायो 59 निफ्राय 63 नि गेजेराव थानायनि चान्स थागोन बे जाबाय इउबि लेभेलाव स' दानिया बाक्सानि अनगायै जोंहा बाक्सायाव हाई लेभेलाव थांगोन बेखौ मिथिखाबाय मानोना फिजिकेलाव बारा थांगोरदोंमोन नालाय 27 गाहाम बेनिफ्राय जों बाक्साखौ दोननानै अल डिस्ट्रिक्टआव काट अफ जोंहा एक्सपेक्टेडआ जाहैबाय जों हमना ला कमनखौ लाबाय जोंनि फिजिकेलाव 24 बेनिफ्राय एग्जामाव 35 लाबाय देन जोंहा 59 ओंखारो तो 59 दा बिदिखौ नायोबा जों लोगोफोर जोंहा 59 निफ्राय जों 61 एन्ड 62 नि गेजेराव थानायनि काट अफ थायो नाथाय जोङो बेनिफ्राय एसे खम लायोबा जायफ्रा 54 बेनिफ्राय जों 59 सिम दङ स' नोंथांमोना जब मोननायनि चान्सआ दङ बे जाबाय डिस्ट्रिक्ट वाइसआव नाथाय बेबो नङा जे आं बुंनाय बादि जाजोबा बाराबो थांनो हागौ बे सोनारगोन नोंथांमोननि एग्जामनि सायाव तो एग्जामाव जोङो 35 खौ लाथ'दों जुदि नोंथाङा 35 नि बारा मोनोबाबो स' नोंथांमोना काट अफआ फैनायनि चान्सआ दङ दा बेखायनो जायफ्रा नोंथांमोना 35 मोनदों एग्जामाव हिन्जावफ्रा एबा फिमेला बेनिफ्राय लोगोफोर फिजिकेलाव नोंथांमोना 25 अब्ला नोंथांमोना प्लास खालामनानै 60 तो जायफ्रा 60 प्लास मोनदों फिमेल केन्डिडेट तो नोंथांमोननिया 100% जानायनि लामाखौ नुहुरो मानोना 60 प्लास थायोबा हिन्जावफोरनि काट अफआ हाई लेभेलाव जाहैयो बेखायनो जायफ्रा 60 प्लास मोनदों स' नोंथांमोना जिंगासिनो गैया फाइनाल लिस्टआव फैनायनि चान्सआ थायो दा बिदिबा जों नायनोसै फैदो एबिआव तो ओभारअल लोगोफोर हिन्जावफोरा जायफ्रा फिमेल केन्डिडेट नोंथांमोना जायफोरा तो 54 निफ्राय 59 नि गेजेराव दंथ'यो स' नोंथांमोना एसे नोंथांमोना आसा खालामनो हायो मानोना फिजिकेल काट अफआव थांनाय बोसोराव हिन्जावफ्रा बारा थाङाखैमोन बेनिफ्राय जोंहा एग्जामाव बारा थाङाखैमोन ओंखायनो नोंथांमोना जायफ्रा 54 निफ्राय 59 नि गेजेराव दङ तो नोंथांमोना एसे नायनो हायो नेक्स्टआव माबायदि रिजाल्टआ फैयो दा जोबनायाव जोंहा एबिआव नायनोसै दा एबिआव जों एनालाइज खालामबा बाक्सा डिस्ट्रिक्टआव हिन्जावफ्रा मोनदोंमोन फिमेला जोंहा मोनदोंमोन 26.58 दा नायदो लोगोफोर हाई लेभेलाव मोनदोंमोन बेयावबो एसेल' 1 डिफारेन्सल' जादों बेखौ नायोबा जोंहा 26 प्लास तो जोंहा 26 प्लास जों 35 लाबाय अब्ला जोंहा 61 तो बेखायनो 60 निफ्राय जायफ्रा 64 सिम दङ एबिआव मोननायनि चान्सआ दङ मानोना एबिआवबो काट अफआ हाई लेभेलाव थांगोन बाक्सानियाव दा बिनि अनगायैबो बाक्साखौ दोनथ'नानै मानो आं बाक्साखौ मेनसन खालामबाय थादों बेनो जाबाय बाक्सायाव अभार काट अफ थांदोंमोन हाई लेभेलाव एसटिपि फिमेल केन्डिडेटआव दा बेनिखायनो जोंहा नेक्स्टआव नायोबा जोंहा बबेयावबा 21 दङ बेनिफ्राय 20 आवबो दङ बेनिफ्राय 25 दङ बेनिफ्राय 23 दङ दा बेखौ नायोबा लोगोफोर जों लानोसै दानिया 23 अके दा जोङो 23 खौ लाबाय जोंनि फिजिकेलाव प्लास एग्जामाव जोङो 35 लाबाय अब्ला तो जोंनिया 58 ओंखारहैयो बेनो जाबाय 58 तो नोंथांमोना जायफ्रा 56 निफ्राय 59 एबा 60 सिम दङ एबा 60 नि आन्दाराव दङ 55 निफ्राय 60 नि गेजेराव अब्ला एबिआव मोननायनि चान्सआ थागोन गुबुन डिस्ट्रिक्टआ बाक्सानि अनगायै दा लोगोफोर बेखिनियानोमोन एसे एक्सपेक्टेड काट अफआ बेनो जायफ्रा 55 प्लास दङ एबिआव हिन्जावफ्रा बाक्सानि अनगायै तो नोंथांमोना 55 निफ्राय जेसेबां गोजौ दङ तो नोंथांमोना चान्सआ थागोन
दा बेबादिखौ नुहुरो सिगांनि काटअफखौ नायोबा। दा लोगोफोर फाइनाल रिजाल्टआ माला ओंखारो बेनि सायाव डिटेल्सखौ मोनबावोबा नोंथांमोना थाबैनो आपडेटखौ होगोन। बेनिफ्राय कामान्ड'नि एडमिट फैयोबा नोंथांमोना थाबैनो आपडेटखौ होगोन जाहाथे नोंथांमोना रेडि जानो हायो।